हामबाय जतन बाहाय मा दं आकब तां कुलियान साका आनि बखा दं थगिया कारण ताम निमाल orang जे समय नर्थ ब्लक जों जखन एग्रीमेंट का 2004 नि संबत 18 तारिख 3 घंटानि मुक्ति खालायखा এবং কে দুই सिलायमा रंखा अमो हायके बंचित खायजांगनि बागैनो आउनि बागै मुक्ति खालायमानि परे कुइला 50 कोटी टाकार माने और एक चामच दाल दो होने जीएमसी बास्टप आदरनि बीजेपी 55 कोटी टाका मानखा दा 55 कोटी टाकानि बिसिङाव 1 कोटी 25 लाख टाका जों सालायै बोखा तंथगै कलेज जमनि बाजाराव जे मुखदों फांलायसिनि ताखुरकनि बागै तंजाकनाय ताइ आजागो जे तलावां हांखा मानि फालजांनाय नक थांनानि बागै सिनि सिके जमातिया डाइरेक्टर जखन ट्राइबल वेलफेयर तंखुरु प्राय 2 बছর सिगाङाव जों अरांनो अ जागा सामुङाव थाफानाय बागै दिसिसनना किन्तु हायबोनो अ जागानि आं ताबुक फायसे नुखायो अ जागानि फागांगा सागांगाकै आं फास फागला खामो हायसे एवं आ रांखा सिनि थुइनिरा जों दफानि बागै होनाय सिलाय रंखा एवं दफानो अन्तत ओके किसिसेसे दफानि बागै काहामंथों होनायो 3 घन्टा मुक्ति बाय खिपायरि बिरेखा किन्तु हायबोनो तिनि महाय जागाव तिनि सरकारनो रां सानाय हायसे तिब्रा साना आसोग हामजागै दं हांगाके आगरतला सहर चिनि बागै कानिसा जागाखरै गोबां मा जागा खालि दं चिनि बागै कानिसा जागाखरै कानिसा जागासे तिब्रा सरं बागै सेक्रिफाइस खायमाय आं हांगाके तामनि बागै तिब्रा सा हामक्राय बा तिब्रा सा हामजागो होनै कोनो जे ताबु गांसिनि सरकार बसानानै अधिकार करै परिष्कार क खायसे कानिसा जागा तिब्रा सान बागै आगरतला करै माने न तामबा तिब्रा सानो तावरं चिरा गाना गुनि साबो तांबा न करै रक दङ जों हाबु ग्रां नाबले जों हान बसां नाबले चिनि बागै तांनै तिनि अम हाय जागाव जों रना नांबा हायसे आं बागै बखा दं थायो तामनि हले ताबु ग्राम चिरि अबना आं कुला साका मिनिस्टार नबो जे तामनाय थ्रु नरकनि बिसिंथि खलाय रेवेन्यू मिनिस्टार हा मन्त्रि चिनि नाबले बिप्लब देब मुख्यमंत्री बबा हायनो तिब्रासन हामगायनाय हुनाबले ताइ जत जे 18 जना जे एमएलए दङ बरब जतन तिब्रासन बागा हादफा तावरं चिरि जे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार 25 बोसोराव मै हादफा बबे बाक्सां खायफायो 30 बोसोराव मै बबे बाक्सा हादफा खायफायो हायसे সেই টিএসএফ नि থেকে जों एक साथे जों आन्दोलन खायफायो हायसे হয়তো ब मन्त्रिनि तिनाव कक साका किन्तु हायबोनो बनि बखाबो तंथक जायाना आं मने खालायो रेवेन्यू मिनिस्टारबो तंथक जायाना आं मने खालायो अबनि बागै बसगाङाव थानसासार ताइ करै चिनि हावो जों तिनि तामनाय बिखारि ताइ जों अहावो जे अहानि बसाहाके जों बयके बत्रि खलिया अबनि बागै चिनि इतिहासनो रगै चिनि न जों तामनाय जों रखामा खालायनाय अबनि एकमात्र थानसा बादा ताइ कोन लामा करै सर तसिङाव सर मन्त्रि मेयर साका जे लेक्समिनि गान जे जागाव खाना थांमानि किसा केबें तिब्रासान बागै के बिबाग जागोन केबें मुंखैनाय तिब्रासान बागै के ताङै केबें मुं बुनि बागै के ताङै केबें मुं करै बुनि बागै ताङै केबें मुं करै तिब्रासान बागै के ताङै केबें मुं हो आगरतलाव तिब्रासा उन्नयन बा तामो बिनि सुगदाराव कलेज हस्टेल चकरै 10 पर्यन्तनि हस्टेल दङ क्लास 10 पास खालायखां हांगा कलेजाव साव बियां तङै परिनाय हा 11 12 बियां तङै परिनाय ताबो सुगदाराव 75 बोसोर कलेज हस्टेल ता पर्यन्त करिखौ आबुनार गोसाइमानो हायके हा हांगा जदिसे तिब्रासा उन्नयन हांगाके माध्यमिक जरा परि तिब्रासानि एजुकेशन मथागिर नाय खरबसुन नगरा नाय परिमान नाय खरबसुन तंनाय ताबु सुग जरा जे तिब्रासानि बागै उन्नयन थाइ दङनि ताबुंखा साइन्टिफिक जेन आरां मागनां कसारि थांथों जेमन यारुं तानसै सागाव तैलु माहा अमनो ताबुकनि सिस्टेम तिब्रासानि उन्नयन आबनि बागै जों थान्सा मांनाय थान्सानि बिसिंथै अहानि बसाखे दंनायनि बागै जों निजिनो बसगां बखाक मागुंनाय एवं आगुबै निजिनो राइट निजिनो सर जे ताबु